तो hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। दिनै साराद' दङ, ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। स' आं दिनै भिडिअखौ फुङावनो स्टार्ट खालामबाय। आं साराद' जानो लानाव थांगासिनो। स' दिनै भिडिअखौ नायलांबाय। सिनाय मोनफैबाय आरोना, ओमफ्राय इयो जोंहा बिखुनजो लाहानि न' आरो जोंहा न'आ एसे गोजानाव जायो। बारा एसां गोजानब्ला खाथि जायो आरो एसे, ओमफ्राय दा आं मोनफैबाय नै। ओमफ्राय नै अमा बेदर गोदागासिनो ओंख्रिजा फुङावनो फैदो नालाय आङो एसे खामानि मावनो होननानै, ओमफ्राय दा न'आव थांफिनगोन आरो नै मैगंफोरबो हागासिनो गामिनि मानसिफोरानो फैनानै मैगं हाफैयो आरोना फुङाव। ओमफ्राय बिसोरो मैगं हागासिनो, सोरबा सोरबा मैगं सुगासिनो, खावसे सुगासिनो आरो ओमफ्राय खावसे हादों। बिदिनो आरो बयबो गोरोबलायनानै ज' मावदों खामानिफोरखौ। बेथिंजाय मैगं सुगासिनो, नै खावसेखैजाबो गासिबो ज' मावगासिनो। ओमफ्राय नै बिहावा बेनोमोन आरोना जोंहाना। ओंखाम जाग्रा आरोना, ओमफ्राय नैथिंजाय ओंखाम संग्रा बानायदों। ओंखाम जाग्रा बे रुम मोनसेया पुरा ओंखाम जाग्रा आरो, ओमफ्राय मानसिफोर फैथ'वाखै दा एसे फुं नालाय। ओमफ्राय बैथिंजाय ओंखाम संग्रा आरो दिनै ओंखाम संगासिनो मानसिफ्रा। रान्दिनिफ्रा संगासिनो नै लोगोफोर। अखाबो गैया नालाय, ओमफ्राय बारा सान्दुंबो दुङाखै, दोमैनायसो बोथोरा। ओमफ्राय नै लोगोफोर जानाय लोंनाय सोलिबाय, मानसिफोर फैबाय आरोना। ओमफ्राय आंबो ओंखाम एसे जानानै लानो होननानै जाबाय नै बेलासिनि। बारा मानसि गैथ'आ आरोना, एसे एनै फैहोलांबाय। फैसा मोननो खारसोदो दानसारनायाव नै गथ'फोरा जि जोमजोमखा। ओइ ज'सो खाबाय नै आब'आ, माबाया इसानि आब'आ ज'सो खादो। एबार नायदो एक्सपिरियेन्स दङ बैखैजा। गोजौ थिखोलायनानै नुखायो। आरो दंबावो नामा?
Gila. Guys, ini langsung jeb-jebay dinnya, sampai sekarang barang jebay ada. Ini siapa yang sepeda? Jauh dah lihat, boy dah. Koi jagna jala raha cepat. Ini berang-berangnya. Mana? Bikum jalan nih, bikum jalan. Mana ya kan? Best size ka. Mana kabanai, jemui banai. Nunga matu. So guys, नै खर्चा बिराद सोरां बारां जोब्बाय आरोना दिनैयो मानसिफोराबो स्र' थांस्र'जोब्बाय ओमफ्राय नै थोरसि-खुरै ओंखारनायफोरखौबो जोङो सुस्रांजोब्बाय आरोना लोगोफोरनि ज' लोगो नांनानै बयबो न' खाथि-खाथिनिया लोगो नांजोबनानै ओमफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला बाय बाय।